हेल' लोगोफोर, गिबियावनो नोंथांखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो। दानिया फैदो बर'नि मुंदांखा एक्ट्रिस फावखुंग्रि मिथि नार्जारिनि गोथार जुलिखौ जयै नायलांदोनि। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बेनो कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय। कारेन्ट गैया, जोबोद गरम। सान्दुं गोसा। थाबै भिडिअ दंब्रा। खुलुमबाय बाय, खुलुमबाय। समायदों हौवा हिनजाव सानैबो। गरम। खुलुमबाय बाय, खुलुमबाय। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खिन्थाबानो जाबाय। आरो थेंक इउ फर द